खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 1 जुलाइ 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ डक्टर्स डे महरै फालिनाय जायो भारत हादराव 1991 मायथाइयाव गिबिसिन डक्टर सान फालिनाय जादोंमोन 1 जुलाइआ भारतनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन देहा फाहामगिरि डक्टर बिधान चन्द्र रायनि जोनोम आरो थैनाय सान डक्टर बिधान चन्द्र रयआ 1882 मायथाइनि 1 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन आरो 1962 मायथाइनि 1 जुलाइआव बिथाङा रुंसारि जादोंमोन बिथाङा भारतनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन आरो मान होजानाय डक्टरफोरनि गेजेराव सासेमोन बेनिखायनो दिनैनि सानाव हादरनि सावस्रि ओनसोलाव बिथांनि बिहोमाफोरनि थाखाय मोनसे मान बावनाय सान महरै फालियो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल टेलिभिजन हेरिटेज डे नेशनेल फाइनेंशियल फ्रीडम डे आरो इंटरनेशनल रेगेस डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 70022 71929 970 668088 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन